हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबावनाय जाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर'नि सासे जाखांफुनाय भेरि टेलेन्टेड एक्टर मोगथां नार्जारीनि सोमोन्दै। बिथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्मफोराव फाव खालामबोखो आरो सोर सोरनि डिरेक्शनाव सोर एक्ट्रेसफोरजों जयै खामानि मावबोखो बेफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलांब्लानो जाबाय। टुडे बिदिब्ला गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिथांनि फिल्मफोरा जादों फारियै मिस्टार सानजारी। बे फिल्मा 2017 मायथाइयाव रिलिज जायो प्रबिन बर'नि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि आर्टिस्टफोरा जादों बिरमल मुसाहारि आरो जुनाली दैमारी। बेनि उनाव बिबायारि। बे फिल्माबो 2017 मायथाइयाव रिलिज जायो कमल के नि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्ट्रेसआ जादों आलारि बसुमतारी। बेनि उनाव गाम्बारी। बे फिल्मा 2018 मायथाइयाव रिलिज जायो प्रबिन बर'नि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि आर्टिस्टफोरा जादों प्रबिन, बिरमल, मुन्दिना आरो जयश्री। आरो बेनि उनाव हांमा। बे फिल्माबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो प्रबिन बर'नि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि आर्टिस्टफोरा जादोंमोन प्रबिन, जुनाली आरो जयश्री। बेनि उनाव बिथांनि हाफ ब्रेन फिल्माबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो प्रबिन बसुमतारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्ट्रेसफोरा जादों जुहि नार्जारी आरो मिथिंगा नार्जारी। बेनि उनाव निखावरि। बे फिल्माबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो प्रबिन बसुमतारीनि डिरेक्शन होनायावनो आरो बे फिल्मनि आर्टिस्टफोरा जादोंमोन रिमाल आरो रिजु ब्रह्म। आरो बेनि उनाव फोरमान। बे फिल्मा 2019 मायथाइयाव रिलिज जायो प्रबिन बर'नि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्ट्रेसआ जादों जुहि नार्जारी। आरो बेनि उनाव गोथै सह'। बे फिल्माबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो सन्तोष बसुमतारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्ट्रेसआ जादों अनसुमै बर'। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे सेराव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट्सफोरा नोंथांनिसिम सौहैयो। बेबादिनो आङो जोंनि बर' सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय गासैबो आपडेट्सफोरखौनो बे चेनेलाव फोसावगोन।